Good evening, आंनि फेसबुक अनजाग्रा लोगोफोर। मिन्थिना मोनो दि ससियेल मिडिया बयनिबो एडभान्स, बयनिसिमबो माने सिगाङाव थायो आरो जोंनि बयनिबो सिगाङाव सैथोआ ओंखारो। स' आं दिनै नोंथांमोननि गेजेराव किसुमान खोथा लानानै फैदों। नोंथांमोना जेसे हायो बे भिडिअखौ अननानै शेयार खालामनानै हो। जे आं रिकुवेस्ट खालामाखै, बे नोंथांमोना माने साफ्रोमबो न'खरनि थाखाय, बर'फोरनि थाखाय आं बे भिडिअखौ बानायनाय जादों। 1 मिनिट। खोथायानो जाहैबाय बिखायानो मावगायाखै आंना, मिथिबायना? माने बिखायानो दाबो मावगासिनो। माने मोनसे खोथा खोनादों आरोना, आं दा शेयार खालामनो हागोन ना हाया मिथिला। माने जोंहानि आब' आरोना, बिनि गुमैया जिहेतु एक्स NDFB मोन, जेलाव दङ बिथाङा। फिसाजो सासेल' दङ। माने जेबो नङा, मोजाङै थानायमोनबा। खिन्थु मैयायो फैदों, नाहैनानै बिब'आ फैदों। जेबोथ' खबर मोनला नालाय जिहेतु। माने दा मानसिया बिखाया आलौगासिनो आरो मोदोमाबो बुजोब्बाय होनदों। जुदि माबा मोनसे जायो, फिसाजो उन्दैखौ लानानै माबायदि संसार जागोन बिलाय? हौवाखौ लामा नायनानै दिनै थांनानै दङ बेसोरा। गसिगोन ना लामा नायनानै। बिखायानो मावगायाखै दाबो खोनानानै। मायाव टेररिस्ट जोनोम जायो, मायाव उग्रबादि जोनोम जायो, निस्सय नोंथांमोना मिथिगौ। माबा मोनसे गोथौ दुखु मोननायनि थाखाय उग्रबादि जायो ना। दाबो मावगायाखै, मिथिबायना? आं मिथिला गिदिर गोलावा मा खामानि मावबाय दङ, मानो बिबायदि खालामबाय दङ मिथिला आङो। आं एसेबां गोथौआवबो हाबनो थाङाखै। खिन्थु मोनसे रिकुवेस्ट, अननानै जाहाथे जोंहा गुमैखौ, जिहेतु सासे हिनजावसा गथ'नि बिफा, उन्दैनिफ्रायनो नुवाखै। दिनै 7-8 बोसोर जाबाय फिसाजोआ। मोनसे रिकुवेस्ट, प्रकाश नार्जारि, जिथुनिखि आबसुनि गिदिर लिडार, नोंथांमोनखौ अननानै रिकुवेस्ट खालामो आङो, जाहाथे जेलाव थांनानै खेबसे खबर लाहै, बिसोरखौ नाहै, मा जादों जाहाथे बिसोरनि ट्रिटमेन्टआव मा नांगौ नोंथांमोना एसे मदद खालाम। बेखिनिखौ आं रिकुवेस्ट खालामो, जाहाथे जोंहाबो राहा गैया। जे बेनि जिखिनि नांगौ, जिखिनि ट्रिटमेन्ट खालामनायनि सुबिदा, बेफोरबायदिखौ जोङो होनो हाया। मा होनो, जोंहा गुमैनि स्ट'रि, दिलीप बसुमतारी, बिथाङा जादों बिश्वनाथ सारियालिनि सासे CEO मोन। ओमफ्राय बिथाङा जेब्लानोखि आफादाव हाबनानै दंमोन, बिथाङा बर'फोरखौ ओरैबायदि मदद खालामदोंमोन, जेराव दा आङो बारा जागोन बुंबोला आरोना। बिदि दैदेननायाव जि साफा सानै गोरों गथ' उजिदोंमोन, सब जोंनि गुमैनि आखायावनो उजिदोंमोन। जेरैहाय आंनो लोगो सानैसो दं, बिसोरखौ गुमैयानो मदद खालामोमोन फरायनायाव माबा मोनसे नांगौबा। आरो गैजा रोङि न'खरफोरखौहाय हा हु बायना होयोमोन, सोरनोबा मोसौ बोरमा बायना होयोमोन। आरो आफादखौ ओरैबायदि सिबियोमोन, बियो हारिखौ ओरैबायदि सिबियोमोन, जेराव गावहा रिटायार जाखाबाय आरो अननानै 2 इयार्स आं हारि रैखा खालामबावगोन होननानै बिब'खौ गथ'जों गथायजों गालायनानै बियो आफादाव हाबहैबावदों। इमान हारि सिबियोमोन,
नाथाय बियो दिनै मानो नायफिनजायाखैथाय आं जेबो बुंला खालि बेल' रिकुवेस्ट जाहाथे गुबैया मोजाङै थायो नोंथांमोननो अननानै खबर लाहै जेरावनोखि आबसु गिदिर गिदिर लिडार दङ आं मेनसन खालामो प्रकाश नार्जारि नोंथाङाथ' गोबां मानसिखौ मदद खालामो जाहाथे जोंहाबो दा गुबै दिलीप बसुमतारीखौ जेरावनोखि गथ' हिनजावसा सासेनि बिमा जाहाथे बेखौ मावरिया दा खालामथों अननानै नोंथाङा नोंथांमोननि ग्रुपआ मदद खालामै बेखिनियानोसै मावखायाखै खबर मोननानै बिखाया मेडिकेल रिपर्ट मोनफैयाखै होनबावदों आं जेबो होला